संनोसैलाय लोगोफोर नैबेखौ अमा बेदरखौहाय नैबे मेवाजों संगोन आरोना लोगोफोर नायलांदो आं मेवा बानायना दोननाय ना सार न'आवहाय सरि बेजों ओमफ्राय नैबे मेवाजों संगोन आरो नैबे लोगोफोर मेवा बानायनानै आसार बानायना दोननाय नै गोखै जायो आरोना बेजों संगोन आरो अमा बेदरखौ रुनानै नै सिगाङाव अमा बेदरखौ थाव होआलासिनो एवना लाग्रोनोसै ना लोगोफोर नैबेखौ होनो आरोना मेवा ओमफ्राय नैबे अमा बेदर संनोसै ओमफ्राय नैबेखौ आङो दालिजों संगोन आरोना लोगोफोर दालिजों संनोसै बेखौ अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आङो संलांबाय थानोसै बिराद गरम लोगोफोर दिनै अखा दोमैबाबो बिराद गरम आरोना बेखौ आङो नै गिदिर हाना लाबाय आरोना लोगोफोर गिदिर हाना लाबाय ओमफ्राय नै पिसफोरखौ रेडि खालामजोब्बाय आरोना लोगोफोर नै दालि बेजों संनोसै आरोना दालिजों खुमब्राजों ओमफ्राय बेदरजों मेवाजों संनोसै आरो लोगोफोर नायलांबाय था आं संनो खुमब्रा हानानै लाबाय लोगोफोर रेडि खालामबाय थाबाय दायो आङो बेदरखौहाय ओरैनो रुनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर खामफ्रामजासे रुनानै लाग्रोनांगोन बेनि उनावसो नैबे मेवाखौ होगोन आरोना ओमफ्राय नैबेखौ संनोसै दालिजों गोथाव जायोना दालि खुमब्रा नै खावसे हाबाय सिथासे आरो सैसे हाबाय बेखौ उनाव जानोसै आरो लोगोफोर आं दायो अमाखौ ओरैनो एवग्रोबाय आरो नै ना बेखौ खामफ्रामजासे एवनानै लाबाय आरोना लोगोफोर नै बियो बेदरा खामजोबबा आङो नैबे मस्लाखौ होनोसै आरोना लोगोफोर नै बेयाव मस्ला देदों आङो नै लोगोफोर मस्ला बानलु आरि देबाय आरोना लोगोफोर आं दायो अमा बेदरखौ एवनानैहाय एवफ्रामनानै गोजा जालायबायनो आरोना खामफ्रामजासे एवबाय आङो अमाखौ ओमफ्राय मेवा होबाय आरोना लोगोफोर मेवा होबाय अरुणाचलनि माहाय आरो लकेल माहाय होबाय आरोना मेवाखौ माने अरुणाचलनि होबा मोदोमो नालाय ओंखायनो अरुणाचलनिखौ होदेरबाय आरोना आङो मेवाखौ फिसाखौहाय आरो ओमफ्राय दायो दसे एवबावनानै दै होनोसै लोगोफोर आङो मस्ला मस्लि गासैखौबो होखाबाय बेयावनो जाब्रां हारि होजोब्बाय बानलु देना होबाय मस्ला होबाय ओमफ्राय दायो दसे एवनानै दै होनोसै आरो लोगोफोर ना नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर आं बेयाव थाव होआखै आरोना ओरैनो एवफ्रामबाय लोगोफोर दायो दै होनोसै आङो नै दै होबाय लोगोफोर नैबेयो दालि खुमब्रा आरोना आङो बेयाव सामब्राम थाव बानलु होनानै एवबाय आरोना मस्ला मस्लि एसे होनानै ओमफ्राय दसे एवनानै दै होनोसै रुनोसै आरोना लोगोफोर मोनामबाय लोगोफोर दै होनोसै दसे एवनानै दै होबाय लोगोफोरनो खोबना दोननोसै दायो लोगोफोर दायो जानोसै नै मोनजोब्बाय बेयो मेवा अमा ओमफ्राय बेयो दालि खुमब्रा जानोसै ओंखाम लाबाय नै दिनैनि जानाया बेनोसै आरो लोगोफोर